Hello friends, welcome back to my vlog. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर। दिनैसो ब्लग लाबोबाय आं नोंथांमोननो। स' गोबाव जाबायना लोगोफोर ब्लग लाबोनो हाया। नै दिनै देखायनोसै आं जाहानि न'खौ सरकारनि न' फैदों आरोना। नै आनकमप्लिट जानानै दं। खामानिया सोलिगासिनो दं आरो। नायदो बेयाव दरजा जागोन। दायो बेखौ जाहा ओंखाम संग्रा बानायनो नागिरदों आरोना। नै गेस बहायनो थाखाय होबाय बेखौ। ओमफ्राय बिसा बथलफोर दोनगोन आरो जेनेबा बयामफोर ना दोननो थाखाय बेयाव दोनबाय। नै खिरखिया जा दं मोनथाम, बे मोनसे मोननै जा मोनथाम। दिनै फैयाखै मिस्ट्रिफोरा, गाबोननिफ्राय स्टार्ट खालामनो नागिरबाय। जोंना रडाबो नै सफैबाय साफा। खयला नै बेयावबो दं, खयला लाबोनानै दोनदों आरो इथाया बेयाव दं लोगोफोर, लामायाव दोनदों। 1000टा गारदों आरो इथाया। ओमफ्राय नै दहायसो लायदों, बैसां बानायनांगोन ना वाल गाथिबाथाय, ओंखायनो बेखौ लाबोबाय आरो 7 दाल लाबोदों। 7 दाल औवा। लोगोफोर नै जोंनि बाख्रिखौ देखायनोसै आङो। फिसा बाख्रिनि आरो दाउआ नुबायना, दाउआ ओइले दाउआ गजबनानै दं। दाउआ फिसानो लेथेर फेथेर जानानै दं आरोना। आरो बेयाव सिमेन्ट दं, सिमेन्ट आरो नै बेयावबो दंबावोसो, बेखौ मारा होआखै। माइब्रा दं बेयाव, माइब्रा मारा होनोनो मोनाखै। से दं आरो दब्लाय मोननैनि दं। नै बे ट्रेक्टरखौ खुलिनो हायाखै नालाय मारा होनो मोनाखै आङो। नै माराम जानानै खुलिनो हायाखिसै फालखौ। थाव होनानै दोनदां, गाबोन ट्राइ खालामलायनोसै आरो खुलिनो थाखाय। खुलिनोसै मारा होनांगौ, दमासो मोनफैलायसिगोन। मारा होनो मोनाखै दाबो खुलिनानै। जोंना ओंखाम संग्रा बेयाव जाबाय। अमा बेदर लाबोदों, लाइजों रुनानै जानोसै। माखासे नारजिजों जानोसै आरो। बेयावनो ओंखाम संग्रा बानायनानै दं खामसालियाव। न'आ कमप्लिट जायाखैना, सरकारनि न'आ कमप्लिट जाबासो स्रां जासिगोन। साफा लेथेर फेथेर जानानै दं ओंखाम संग्रायानो। नै लेथेर फेथेर जानानै दं खामसालियावनो। नै बेयाव आइमोन उन्दुयो, लेथेर फेथेर आइमोन उन्दुगासिनो दं। दायो नै बेखौ सुनानै लाबोनोसै, ओमफ्राय रुखावनानै जानोसै। हिन्जावा जानो होनबाय थानाय नालाय, जानो गोसो जादोंनो, लुबैदों जानो, ओंखायनो लाबोबाय। 1 केजिल' लाबोदों, माखासे लाइजों माखासे नारजिजों जायोनो। दायो लाइ खानो थांसै आं लोगोफोर। लाइ जाना लाइ खानानै लाबोनोसै। ओमफ्राय दिं दांदां दंजोबो, मा खालामनो उपाय गैया। जायगा गैयिनि। ओंखाम संग्राखौबो माला कमप्लिट जागोन सरकारनि न'आ, मालखौ गारजोब्बाय। दायो दा लुग्राफोरासो लुगायाखै। माहाय दं नारजि? आं लाइसो खाहैनो नागिरदों आरो आइनो ना हमबावनांगौसो। नारजिखौ माहाय दोनदों? नारजिखौ नारजियाबो बायनायसो, 10 थाखाना बेनो। थोगोनथ' आरो मा जाया जानो। लाइखौ खानानै लाबोग्रोनोसै आं एबार। मोनसे बारियाव आरोना, फारनै नालाय दाबनै जायगाया। हांसोनि आदार लाबोदों सानदों, नङाबा हनै माइखौनो जि बुरजा होनानै दोनखादों, जायाखै हांसोआ। दासो होखांदों आङो। बेलाथि बैग्रि थाइबाय, फिथाइ दं थाइबाय फिथाइया। दासो साफा एरजोबगोन बिसोर। मारा होनानै जिराय। दा आरो बे फख्रियाव ना हमबावनांगौ आइया अमा बेदर जायाना, बेनिखायनो। नै गाइस, बागान फिसासाया आंना लाइ बागान माबायदि जादों नुवाखै? बरिया जादोंना? माथिं हाबनांगौ, एसेसो हाबनांगौ नामाथाय? बेजों बारनोसै आं लोगोफोर।
Japanese. Ayah, ada bisa-bisa dong sini. Lapha dong, lai dong. Saya lagi gigi ke kan sih. Boiling. Jangan sih lagi berlai. Jangan nanti nih. Oh, kalian sih. Jadi pas kan ini like kalian sih kalian na. Jadi sih kadang. Kang sih nih. Maka jah gigi kanan nih. Lai. Korean 좀 그저 작은데 이전에 로컬 라이나 깜깜해 몰라도 드니시 파스 가진데 왜 라이크 오는 거 같아 가는 거면 비해 네 솔레 그 라이크 가긴 세 임파일레 그 라이크 솔레 그 가강바이 라이크 다이에 난데 수니세 아르나 가강바이 라야 라이 가강바이 Sunisai bar, Sunani sanisai, Omar badojang, kita bubon kalambai, dan dari Riodin kanse, tum kalau den nisai, like kau, suganisai. So guys, sebetul kebusunan lah kabayang nih, pada nih like kau sunan lah kabay. Moजां सुनानै लाखाबाय आरोना ओमफ्राय दायो बेदरखौ रुगारनोसै खावसे नारजियाव होनो थाखाय देनांसिगोन बेयो जाबाय नामा ने फैलाय जाबाय नैबेखौसो देनांगोन ना नारजियाव एखेसो जाबायथ' मा खालामबाय बे नारजिनि बियो लाइ बइलिं बेयानो मस्ला देबाय नारजियाव होनो थाखाय दायो आं सारायखौ बहायबाय थाव बइलिं नालाय दै होनोसै दै होबाय आरोना बइलिं जाबाय दे आरो लाइआबो बेयाव थाखागोन नालाय जाबाय बेनानो नारजि अमा दै हा दायो संख्रि होनोसै एसे बावनोसै आरो जाबाय एबार खोबनानै दोनसै न' जायाबा गमानि खोथिया जोंना ओंखाम संग्रायानो खामसालियाव बेयावनो आया फिसासो माथो खोब्बाय दायो इन्तिजार गोदौनायनि दायो आङो फानलु जगार खालामसै फानलु आरो सामब्राम गुफुर देनानै लानोसै Saya ini mosla sekarang yang berikut dia dapat narjiau nih kakak ya kamera yang dua ampai nih dia nggak boiling kawan lagi saya perlu nih dia narji nih saya dia omat lain nih dia mas ya saya sampai yang saya sih sampai ada sudah kasih malah dia saya gedung lain saya lap-lapnya saya sebenarnya di phone saya dokter yang này tôi sẽ thằng thằng cái nào đó là siêu hơn cả siêu đúng rồi đấy đấy là cái thay cái này cái này được sao vậy mà आयाव माइ खालामनो नागिरदों जोङो मेवा गोखै जाबाय मानो सिफायखो बेखौ मेवा गोखै एड खालामनो मोदोमनो थाखाय
आखाइजों हानाबा माजों जासिगोन दे जाबाय नै मेवा गोखै मोदोमनि थाखाय होनोसै आरो बेखौ अमायाव अमायाव होनोसै दायो नायनोसै माबायदि जाखो महरा जाबायहांबायनो नै दोफोर बिदिनोसै बेदरा मोनदोंना मोनाखै बेदरा एसे मोननांगोन ना नङाबाथ' गोखै होबाथाय राखांगोन बियो जाबायलै ना बेदरा गोखैखौ होजासिगोन राखांनाय नंला लाइखौ खांनाय टाइमावसो होनांगौ दायो होनोसै मेवा मोदोमनि थाखाय दा होदों मोजां जादों दैयानो एफा बुरजा दं रुइबाय ग्लाब ग्लाब गोदौ होलायनोसै रेडि जाबाय नै लाइ होनो रेडि जाबाय मोनबाय आरो ना अमाया बेदरा मोनबाय दैयाबो रानबाय नालाय दायो लाइखौ होलायनोसै आङो लाइआ जादों रेडि जानानै दं सुनानै दोनखाबाय नालाय दायो होनोसै आरो होनोसै गाइस बेरे होबाय आरो ना गोलाव गोलावखौनो होबाय गोलाव गोलाव होबाय आरो लाबावनोसै आजा फिसा फैदोंलै गाबदों नै लाइखौ होबाय गय लादोंमोन नालाय आजा फिसाया सुनायखाय गाबदों साफा होजोबनोसै लाइआ बांद्रायसिगोन नाथाय होजोबनोसै आं बांद्रायबाबो गैया मा खालामनो खाबाय जेथिया होजोबनोसै जायगानो थोला नै लाइआ माबायदि जाबाय अति बांद्राय जाबाय लाइ खम होनांगौमोन बांद्राय जाबाय गाइस ओंख्रिया मोनबायानो नै आंना खांनोसै एबार नै जाबायानो आंना एबार ओंखाम जानोसै ओंखाम संनोसै ओंखाम मोनबाथाय जानोसै आरो जाबाय बरिया नुखाबाय लाइआबो मोनबाय दायो खांनानै दोननोसै संख्रिबो नांबाय दै बरिया गाइस ओंखाम जानोसै नै जानि बुस्थुफोरा लाजोब्बाय आरोना अमा बेदर लाबाय लाइ लाबाय नै लाइ रुनाय ओमफ्राय बियो जाबाय मेवा बियो मेवा ओमफ्राय बे रेड चिलि लाबाय ओमफ्राय दहायनि आरो बियो जाबाय नारजिजों अमा बेदर लाइ बाथोन दहायनि ओमफ्राय बे फान्थाव एवनाय होख्लायलायनोसै लोगोफोर एन्जरनि जासुदैया होखाबाय मोखां नायाखिसै जानाय आंनि गाइस जानोसै नै लाखाजोबखाबाय नालाय बुस्थुफोरखौ होख्लायनोसै नारजि अमा बरिया लाइ बाथोन लाइ गोथाव नङा जाथों मेवा बेदर Kun जायो बियो मानसि हाबथ'वाखै रावबो लाइनो लाया
Lại gần thế này. Kanan-kanan ya, ini sebentar boleh. Boleh ya. Layan. Sindang lang. Kurang juga nih. Teguran jatuh mau lagi. Nah, itu lah benar nanti. Nanti. Pepet nuang ini nanti pepet anda. Oh. Kata. Jangan buka. Cah. Kali kami lanjut sih. Betul. Baru naik kemana bahasa. Saya. Kau dah datang dah. Kau dah lagi. Jangan aku. Aku sih santai kan gitu. Hah? Jadi kan untuk kenaikan bayi. Kalau aku sih jangan. Rồi là cái bơ chả không ba. Chả cho ba nữa. Pini sahabat. Next video lagi kembali. Bye bye.